गिबियावनो नोंथांमोननि बे रादाब चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोबाय आरो लोगोसे बे निउस नायगिरि गासै रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय जे दाखालि थांनाय 12 जुन बुधबारखालि आं बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ लोगो हमनो थांदोंमोन आरो लोगो हमनायनि गुबै थांखियानो जादोंमोन जे आंहा आगोलाव BPFनि दिनाव स्किम मावनाय दंमोन 40 लाखनि बे स्किमनि बिलनि थाखाय आङो प्रमद सारजों सावरायनो होनना थांनायावनो बिथांमोना आंखौ जर जबस्तियै जइन जाहोदोंमोन आरो आं बिथांमोनखौ बुंखादोंमोन आंथ' दिनै जइन जानो होननानै फैयाखै आं खालि सावरायनोसो फैदों बेयावनो बिथांमोना आंखौ जर जबस्ति खालामनाय जादों आरो किसुमान बाथ्राखौ बिथांमोना आंखौ बुंनो थिननायलाय आं किसु बाथ्राफोरखौ आं बुंनो गोनां जादों जेरै आं BPFखौ गाज्रि मोननानै आं दिनै UPPLआव जइन जाबाय बे बाथ्राखौ बिथांमोनानो बुंनो होदोंमोन बेखायनो आङो दिनै आगोलावबो आं BPFनि गोबां खामानि मावबोबाय हिसाबै दिनै आं BPFखौनो गारनो हाया बेखायनो आं दिनै फिन BPFआवनो फैफिननानै आगोलनि बायसायैनो खामानि मावगोन होननानै आं दिनै BPFआव फैफिननाय जाबाय जिहेतु नोंथाङा पुराना बिल बहननो होनना थाङो बेयाव मा फोरमायदों बिथांमोना जइन जाबासो होगोन होनना फोरमायदों बिथांमोना बेफोरखौ जेबो सावरायालासिनो आंखौ डाइरेक्ट गामसा गावसोरनि आर'नाइ फालिखौ गानहोदों बेफोरखौ खुनु सावरायनायानो जायाखैमोन दा फैबाय थानाय समाव मा सानदों नोंथाङा मा फोरमायदों आङो फैबाय थानाय समाव BPFनि आगोलनिफ्रायनो जिहेतुके आं BPF कर्मिखा दाबो BPFनि जानानै आं खामानि मावलांबाय थागोन आरो उनावबो मावलांगोन आरो नोंथांजों लोगोसे साथाम साब्रैसो जइन जादों होनना फोरमायदों आंजों लोगोसे रुबुल राफा होननाय गथ'खौबो बिथांमोना जर जबस्ति सोफादों नाथाय आंजों गासै 7बामोन बे 7बानिनो लास्टआव आं 3 गथ'खौ जितुके आं जइन जानो होननानै थांखायाखैमोन लिंलाङाखैमोन बिसोरखौ आङो साइडआव दोनखानाय जादों आरो दिनैनि प्रेस मिटनि गुबै थांखिया बेखिनियानोमोन बेखिनियावनो दिनैनि बे प्रेस मिटखौ फोजोबबाय होननानै गिबिग्रो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलखौ आङो बरायबाय साबायखर बावबाय दिनै जोङो कख्लाबारि ब्लक BPFनि सिमलायाव थानाय जोंनि गाहाय मावख'आव खौरांगिरि मेल खुंदों बेनि गुबै जाहोना जाबाय थांनाय 12 जुन बुधबारखालि जोंनि कख्लाबारि ब्लक BPF इउथ BPFनि इनचार्ज प्रेसिडेन्ट वर्किं प्रेसिडेन्ट बिथां सोगोमसार बर' 7 एलियास 7 बर' बिथाङा जोंनि जायगानिनो MCLA कख्लाबारि ब्लक कख्लाबारि समस्तिनि MCLA मन्टु बर' बिथांनि दैदेननायाव प्रमद बर' बिथांजों BTCनि सिगांनि बिथांनि स्किमफोरनि सायाव सावरायनो थांनायाव बिथांखौ जइन जाहोदोंमोन माखासे खोथा बुंनानै बिथांखौ फुस्लायनानै नाथाय बिथां सोमावसार बर'आ सोगोमसार बर' बिथाङा जोंनि एखेबारे पुराना कर्मि सिगांनिफ्रायनो मावबोबाय थानाय आरो सेंग्रा आफादनि इउथनि बिबानगिरि महरै बिथाङा गोबाव सम खामानि मावबोबाय थादोंमोन बिथाङा बिथांनि गोसो गोरबोआव BPF दोलोआ बा BPF दोलोनि मावनायफोरा BPF दोलोनि सान्थौ गासैबो हाबनानै दङ दा बिथाङा दिनै 12 तारिखआव जइन जानायनि उनाव 13 तारिखनिफ्राय बिथाङा जोंजों पुनर कन्टेक्ट खालामफिनो जे आङो बहाय फैनानै मोजां मोनाखै आङो पुनर नोंथांमोनजोंनो थांफिननानै हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेननाय दोलोआवनो थानानै खामानि मावफिननो गोसो गतिके आङो थांफिनगोन नोंथांमोना आंखौ एक्सेप्ट खालामनानै लाफिननांगौ बिथाङा जोंजों कन्टेक्ट खालामफिननायनि उनाव जोङो बिथांखौ बरायफिनो आरो दिनै बिथाङा जोंनि गेजेराव फैबाय गतिके जोङो बिथांखौ सिगांनि बायदिनो
बरायफिनबाय जे बिथाङा जोंनि दोलोआवनो थानानै एखे बिबानावनो थानानै बिथाङा पुनर खामानि मावफिननायनि खाबु जोङो दिनै होफिनदों आरो बे थांखियावनो जोङो दिनैनि बे खौरांगिरि मेलखौ जोङो खुंदों।